खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि गोथार मुङाव नाजावनानै लाबाय आरो बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टनि गोथार मुंजों बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों धोरोमा रावनिबो बेरेखा नङा। धोरोमा रावनिबो बेरेखा नङा। बे टपिकनि गेजेरजों जों फोरबोनि बाथ्राखौ इसोरनि बाथ्राखौ जोङो दान्दिसे सोलोंनि आरो जोङो गियान गोनां सासे सुबुं दानानै लानि आरो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनि आरो जोङो इसोरनि रायजोखौ समायनासिन खालामनि। बेनिखायनो जों बयबो साबस्क्राइब खालामनि आरो जोङो शेयार खालामनि। जोङो दान्दिसे इसोरनि बाथ्राखौ जों सोलोंनि। जोङो बोसोन बिजाबनि 12 अध्याय 28 जों फरायनानै खोनासंब्ला मोननो हागोन। बेयाव बेबादि लिरनाय दङ, धोरोमा गोथांनि लामा, दुष्ट आखला थैनायनि लामा। गोथार बाइबेलाव सल'मन राजाया इसोरनि गियानखौ बेबादि लिरदों। धोरोमा गोथांनिसो लामा, दुष्ट लामाया दुष्ट आखला थैनायनिसो लामा। नाथाय जों मानसिया बयबो गोथांखौसो लुबैयो, थैनायखौ लुबैया। जों बयबो थैनायखौ लुबैयाब्ला, गोथांखौ लुबैयोब्ला धोरोमनि लामाजों जों थाबाय। जुदि नों धोरोमनि लामाजों जुदि थाबायोब्ला, गोथांखौ लुबैयोब्ला धोरोमनि लामाखौ नों मिथिनांगोन। धोरोमनि लामाखौ मा बेखौ नों सिनायनांगोन। अब्लासो नोङो धोरोमनि लामाजों थाबायनो मोनगोन, थाबायनो हागोन आरो नोङो बासायजानायखौ मोनगोन। जायनियाव अननाय दङ, बेनियाव धोरोम दं। जायनियाव अननाय गैया, बेनियाव धोरोम गैया। जोंनि गोथार बाइबेलाव 1 करिन्थनि 13 अध्याय 4, 5, 6 पदसिमाव जों फरायबा बेहाय मोननो हायो। अननाया सैसोयो, अननाया रैसुमो, अननाया दुग्गा खालामा, अननाया गोग्गा खालामा, अननाया थिफुदला नङा, अननाया सोलायग्रा नङा, अननाया बेरेखा नङा, अननाया खाजोबो, अननाया खौसे खालामो, अननाया गासैखौबो बानसयो, अननाया बयखौबो फोथायो, अननाया बयखौबो ज' खालामो, अननाया गासैखौबो सैसोयो। धोरोमनि बोसोना, धोरोमनि थांखिया बेजोंनो खाजब जादों। बे जिनिसा, बे अस्त्रआ नोंथांनियाव गैयाब्ला नोंथाङा जानो हागौ बबेबा धोरोमनि धोरोमगुरु, नोंथाङा जानो हागौ ख्रीष्ट धर्मनि सासे ख्रीष्ट सिबियारिनि सासे धोरोमगुरु। नाथाय नोङो नोंनियावहाय अननाय गैयाब्ला नों सासे नोंनि खुलुमग्रा इसोरखौ निन्दिग्रा, नोंनि खुलुमग्रा इसोरखौ नों सासे फोलाग्रा, नों सासे दुष्ट मानसि, नों सासे धोरोम गैयै मानसि, नों सासे जिर' मानसि। नोंनि जे गोरबोआव अननाय गैयाब्ला, नोंनि गोरबोआव जुदि अननाय गैयाब्ला नोंनो धोरोम गैया। अननायासो इसोरनि फोरोंनाय, अननायासो इसोरनि फोरोंनाय, अननायासो ज' खालामो, अननायासो खेमा खालामो, अननायासो बोजबो, अननायासो खाजोबो। बेनिखायनो अननाय गैयाब्ला नोंथांनियाव धोरोम गैया। आरो जुदि नोंथाङा दिनैसिमहाय सासे धोरोमगुरु जानानै, मोनसे धोरोमनि सासे फोरोंग्रा जानानै जुदि दिनैसिमहाय नोंथाङा बे पर्यायाव जुदि दङब्ला, बे आखुथायाव जुदि गैयाब्ला नोंथाङा सासे दुष्ट आखल गैयै सासे धोरोम मानसि बादिसो नोङो, गियान गैयै सासे मानसि बादिसो नोङो। बेनिखायनो जोङो बे बुहुमाव इसोरनि सोरजिनायाव, इसोरजों सोरजिजानायनि उनाव जोङो इसोरनि अननायखौ मोननानै, इसोरा जे अननायखौ जोंनो होबाय, बे अननाया जोंनियाव थानांगौ। बे अननायजों
मानसिया थांनानै थायो आरो बे अननायजोंसो मानसिया फिरि मानसिया रायजो जायो जुदि नोंनियावहाय अननाय गैयाब्ला नोंखौ गासैबो मानसिफ्रा नागारलांगोन नों हारसिङै जागोन रावबो मानसिया नोंनि खाथियाव फैनाय नङा नोंनो अननाय गैयाब्ला बयबो मानसिया नोंखौ नागारलांगोन बयबो मानसिया नोंखौ मुगैलांगोन बयबो मानसिया नोंखौ दुस्थ' होनगोन बयबो मानसिया नोंखौ आखल गैयै होनगोन गियान गैयै होननानै बुंगोन नाथाय जायखौ नोंखौहाय मावोब्ला मोजां मोनो मानसिफ्रा बे जाहैबाय अननायासो सैसोयो सैज्य खालामो अननाया बेनिखायनो बे अननायखौसो जोङो प्रसार खालामनांगौ बे अननायखौसो सुबुंनि गेजेराव जोङो प्रसार खालामनांगौ नोंनि जिबना बुहुमाव खन्तेकियासो नोंनि जिबना संसाराव 100 बोसोरनि थाखायल' नों सासे आबाद थिलियाव मावनो फैनाय आबादारि बादिसो नों बे संसारनि गासैबो बारि बांगला गारि मटर धन सम्पति सना रुपा गासैबो नोंनि नङा बे नों थैयोब्ला बे संसाराव गासैबो जिनिसा थालांजोबगोन नोङो नोंनि मोदोमा नोंनि समायनाया मिथिंगायाव थालांगोन नोंनि मोदोमा हाजों गोरोबलांगोन नोंनि जिउआ इसोरनियाव थांगोन बेनिखायनो मानसिया बे संसाराव मा नों माखौ लानानै गोग्गा खालामदों संसारनि मान सन्मानखौ लानानै नों गौरब खालामदों संसारनि धोन सम्पतिखौ लानानै नों गौरब खालामदों नोङो मान सन्मानखौ लुबैनानै नोङो बेबादि बाथ्रा बुंदों नोंनि बादि बाथ्रा बुंनाया इसोरनि खाथियाव बियो नोंनि जे खुलुमनाय धर्म नोंनि जे खुलुमनाय इसोर बेखौ निन्दा खालामनायसो जागोन बेनिखायनो जोङो गुबै धोरोमाव आगान होयोबा नोंथाङा थांनानै थानायनि लामाया नोंथांनियाव दङ जेखौ मावोब्ला जोंनि न'खर जोंनि बिसा बिसौ जोंनि गासै जाथि खुरमा जोंनि हादोर सान्थि फैगोन बे खामानिखौसो जों मावनांगौ मानसिया मावनांगौ अब्लासो जों इसोरनिफ्राय बोरखौ मोनगोन जेखौ मावोब्ला नोङो थैगोन बेनो जाबाय मूर्खनि खामानि नों जुदि अहंकार जायोब्ला नों जुदि माने गावखौ माने थिफुदला गोग्गा बेबादि खालामोब्ला नों सानसे गोग्लैगोन नोंनि उनाव नोंनि सिगाङाव रावबो मानसि थानाय नङा नों हारसिङै जागोन नों सिखांफिननो हानाय नङा सल'मन राजाया बोसोन बिजाबनि 29 1 बुंदों जायहा गले गले बानजायनायखौबो लाया बे सानसे थैगोन बियो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नङा जेखौ जों मावोब्ला गोथाङै थायो बेखौ बयबो मावदो जेखौ मावोब्ला जोङो थैगोन जों खारग'नाय नङा जों सिखांफिननो हानाय नङा बे खामानिखौ जों मानो मावनो बेनिखायनो जों गोथाङै थानायनि खामानिखौसो जों मावनांगौ रावबो मानसिया बे संसाराव दुष्ट मावनानै थाखोमानो हाया रावबो संसाराव मानसिया गौरब जानानैहाय दुगा जानानैहाय सासे बिराद पपुलार जानानै थाबाय थानो हाया गासैबो जोबलांजोबगोन बे संसारनि बोलोगोरा बे संसारनि धन सम्पति गासैबो जोबलांगोन इसोरनि अननाया जोबनाय नङा इसोरनि गोथाङा जेब्लायबो थाबाय थागोन बेनिखायनो इसोरा जोंनो गोथांनि लामाखौसो होदों थैनायनि लामाखौ होआखै जोङो जुदि गोसो सोलायनानै गिदिंफिनोब्ला जों गोथांनि लामाजों जों थाबायनो मोनफिनगोन बेनो जाहैबाय जिसु खृष्टनियाव जोबनो गैयै गोथांनि लामा जिसु खृष्टआनो गोथांनि लामा जिसु खृष्टआनो गोथांनि दै इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों बासायग्रा जिसु खृष्टनि मुङै जाथों गोजोन्थों।